Hello guys, this is Prakash Nazari नोंथांमोना नायदों बियाम सेटआप चेनेल लोगोफोर जोंनि बर' हारिनि गथ' गथायफोरा गोबां मेट्रिक एग्जाम आरो हाई सेकेन्डारि एग्जामखौ पास खालामनो थाखाय गोबां खस्थ' खालामो फरायो खायसे मानसिफोरा खस्थ' खालामा आं बेखौ बुंनो थाङा जायफोर खस्थ' खालामो आं बिसोरखौ बुंनो थांदों मिथिबायना स' बिसोरो फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन बेफोरबायदि माने डिभिजनाव लानानै पास जायो खायसे मानसिफोरा सोरबाबा लेटार मोनो नङा होमबा गासैबो साबजेक्टआव लेटार मोनो सोरबाबा मोनथाम बिदिनो मोनसे बेफोरबायदि लेटार लानानै पास जायो मेट्रिकआवनो जा आरो हाई सेकेन्डारियाव जा लोगोफोर बे भिडिअ बानायनायनि जाहोना जाहैबाय कि जों जुदि ओरैबायदि खालामबा माबायदि जागोन जेनेबा मोनफ्रोमबो जायफोर मोनसे हादोरावहाय मोनफा गोबां स्टेट थायो आरो स्टेटनि गेजेराव डिस्ट्रिक्ट थायो डिस्ट्रिक्टनि उनावहाय जोङो एरिया बा आनसलिक बिदि बायदि सिस्टेम थायो आरो गामि थायो नङा होमबा स' मोनफ्रोमबो गामियावहाय जोंहा मोनफ्रोमबो मोनफा मोनफा क्लाब दानानै लायो जायफोर क्लाब दाना लायाखै बिथांमोनखौ आं खावलायो बिथांमोनाबो क्लाब दानानै ला जायनि जाहोनाव बै क्लाबा गामिनि युथफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ डेभेलप खालामनायाव मदद होयो बा दैदेनगिरिया स्ट्रं जानांगोन बाथ्राया बोरै आं खोन्थानि जुदि जोंनि गथ'फ्रा फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन बेफोरबायदि रेंक लानानै पास जायोब्ला अब्ला बिसोरखौ इन्सपायार बोरै खालामबावगोन आंहा मोनसे आइडिया होनि नोंथांमोनाव गोसोआव गैया आं बेखौ बाथ्राखौ बुंनो सानदों कि नाय जुदि बिथांमोना फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन जुदि पास जायोब्ला अके थार्ड डिभिजनखौ जुदि लायाब्लाबो जुदि फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्ड डिभिजन पास जायोब्ला अब्ला जों बेखौ नेनाङा जे सोरबा अबेबा आनसलिक डिस्ट्रिक्ट एबसुनिफ्राय बा सेन्ट्रेल एबसुनिफ्राय जोंनो जोंनि फिसानो एवार्ड होफैथों बा जोंनि गामिनि बे गथ'नो एवार्ड होफैथों बा बे गथ'आ एवार्ड मोनगोन ना मोना बे गथ'आ मोनसे इन्सपायारनि मोनसे सार्टिफिकेट मोनगोन ना मोना हनै मालाय बिसोर मोन्दों बेबा मोनगोन ना मोना बेफोरबायदि बाथ्राखौ दा सानथार होग्राया होगोन बिसोरथ' बिसोरनि बाथ्राखौ दा सानथ' आं बुंनो सानदों मा नोंसिनि जुदि गामियाव जुदि क्लाबफोर दङब्ला अब्ला नोंसोरनो दानो हायो मोनसे जे बै गथ'फोरनो फार्स्ट डिभिजन जुदि सेकेन्ड डिभिजन जादोंब्ला नोंथांमोना मोनसे सार्टिफिकेट बानायनानै होनो हायो इन्सपायार मोनसे जानायनि नोंसिनि गामियाव फैगोन नेक्स्ट बारावहाय आरो मेट्रिक एग्जाम होग्रा दं जानांगौ आरो नेक्स्ट बारावहाय हाई सेकेन्डारि एग्जाम होग्रा दं जानांगौ स' बिसोरनो मा मोनसे इन्सपायार सार्टिफिकेट हो सार्टिफिकेटआ माबोरै कंग्रेचुलेसन आरो 500 थाखा बा 1000 थाखा रां बेबायदि होनानै बिथांमोनखौ बरायनो हायो जाहाथे बै गथ'खौ आं बेयाव मोनसे बे सार्टिफिकेटआ जे माबा मोनसे मुल्य जागोन बे बाथ्रा नङा मोनसेबो मुल्य गैया जेनेबा बाट मुल्यआ मा बे जाय मानसिया पास जादों बिथाङा बे बुस्थुखौ बे मोनसे एवार्ड मोनसे टाइटेलखौ मोन्दों बेखौ लानानै बिराद गोजोननाय फैयो आरो बे गोजोननायखौ नुनानैनो जायफोर एग्जाम होगोन मेट्रिक एग्जाम नेक्स्टआव आरो हाई सेकेन्डारि एग्जाम होगोन नेक्स्टआवहाय बिथांमोनाबो नुनानै बेखौ गोसो गुदुं जायो जायनि जाहोनाव बिथांमोना खोब नाजानायजों उनावहाय आरो बेखौ एचिभ खालामनो मोनसे इन्सपायार आं बुंनो सानदों बे मोनसे इन्सपायार स' लोगोफोर बेबायदिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पस्ट अफिस आरो पुलिस स्टेसन काजिगाव आरो बेयावहाय फाकिन्द्रा होनना बुंनाय मोनसे गामि दङ बेयावहाय सोरजिमा ब्रह्म होननाय सासे फरायसुलि सासे हिन्जावसाया पास जादों मोनथाम साबजेक्टआव लेटार लाखिदों बेनो जाबाय बड' इंलिश मेथामेटिक्स स' बिथांखौ बरायदों बिसिनि गामियाव फाकिन्द्रा गामियावहाय आरो बिनि गेजेराव बिथांनो मोनसे कंग्रेचुलेसन आरो बिथांनो मोनसे एवार्ड होदों आरो जायनि जाहोनाव बिथांनि गोसोआ अके जों बुंनो थाङो जों गासिबो जों नाजानायखौ मोनजोबनो हाया जों जुदि गासिबो साबजेक्टखौ लाखिजोबनो होनबानोखि जों लाखिजोबनो हागोन बे नङा बेफोरो जास्ट जोंनि मालाबा समाव जों माखौबा फरायनो थाङो मालाबा समाव जों माखौबा फरायनो थाङा नङाबा जों बेफोरखौ दुखु लानानै खुनु लाब गैया बाट जों नाजानांगौ नों मा सोलोंखो बेखौ पास खालामनानै नोंनि गोरोन्थिया मा नेक्स्टआव नों बेखौ गोरोन्थिखौ मावनांला बास बेनो बाट आं बुंनो थांदों कि जों मोनफ्रोमबो गामियाव जुदि क्लाब दाना लानानै जुदि क्लाब दाखानाय दंब्ला बिथांमोना जुदि गासिबो गावबागाव गामिनि मेट्रिक एग्जामानो जा हाई सेकेन्डारि एग्जामानो जा बिसोरनो होनाय बिसोर गथ'फोरनो जों जुदि बेफोरबायदि मोनसे सार्टिफिकेट कंग्रेचुलेसन बा एवार्ड मोनसे टाइटेल होयोब्ला अब्ला नोंसिनि गामियाव थानाय माखासे गथ' गथायफ्राबो मोनसे इन्सपायार जानानै फैगौ नेक्स्टआवहाय माने गोबां मोजाङै पास खालामनो थाखाय नाजागोन बेफोरखौ नुनानै आरो बे मोनसे गोसोखांथि अराय सम मोनसे बोसोरावहाय जों जुदि बेफोरबायदि होयोब्ला बोसोरफ्रोमबो जुदि होयोब्ला नोंसोर गामियाव गावबागाव गामियाव थानायफोरनो जुदि स्टुडेन्टफोर गैयाबा बै समाव माने मालाबा समाव मोनसे गामिनिफ्राय मेट्रिक एग्जाम बा हाई सेकेन्डारि एग्जाम होनाय थाया स' जाय समाव बबे मोनसे समाव बोसोराव थायो एग्जाम होनाय स' बै समाव नोंथांमोना बानायना होनो हागोन सार्टिफिकेट मोनसे बानायनायाव बेसेबां थांगोन 1000 2000 होनायालाय गामि मोनसेनि थाखाय मा खहा नङाबा बे सासे गथ'नो जोङो जुदि थुलुंगा होनो हायोब्ला सासे गथ'खौ जों जुदि मान खालामनो हायोब्ला स' गासिबो आं रायजो राजाफोरखौ खावलायो नोंथांमोननि गामियाव जुदि बेफोरबायदि क्लाब दायाखैब्ला क्लाब दाना ला आरो गथ' गथायफोरखौ मोनसे थुलुंगा होनो थाखाय मोनसे सार्टिफिकेट बेफोरबायदि होनानै हो आं गासिखौबो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो कि जों सोरबा जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सार्टिफिकेट होनायखौल' नेबाय थाबा जाया गावसोरबो मोनसे गावबागाव गामियाबो मोनसे सान्थौ मोनसे थानांगोन आरो बै सान्थौनि गेजेरजों आं नैबे मोनसे आइडियाखौ होबाय जायनि जाहोनाव काजिगाव बा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सायाव थानाय काजिगाव पस्ट अफिस आरो पुलिस स्टेसन आरो फाकिन्द्रा होननाय मोनसे गामियावहाय नैबे सोरजिमा ब्रह्म अमेश ब्रह्म आरो अनिता ब्रह्मनि फिसाजो सोरजिमा ब्रह्मखौ
माने बरायदों आरो बेफोरबायदिनो मोनथाम लेटार लाखिनानै बिनि गोसोआ दा एसेबाबो गोजोननाय फैगोन जायनि बेफोरबायदि मोनसे थुलुंगा जों होनो हायोब्ला गोसोआ गोबां मोजां मोनो बिनि बिदाया आंनो हरदों बे पिक्सारखौ नाजानांगौआनो जाबाय हयथ' सोरबा डक्टर जानो सेस्था खालामनांगौ सोरबा IPS जानो सेस्था खालामनांगौ बेफोरबायदि होननानै आं बिथोन होयो आरो एसे दा आं माखौ बुंबावनो बेनोसै